Hello logoफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो इसोरनियाव बिराद मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दं आरोना लोगोफोर नै जों दा मुसलपुराव थांनो ओंखारलायबाय आरोना उदालबारियाव बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायफ्लांदो आरो आंजों थाफादो लोगोसे दिनैयो जोंहा नै बिथांनो गारि लायनो थांनो नागिरदों आरोना मा गारि लानो आसोल बिदिसो आरोना बिथाङा गारि बायनो थांदों आरोना बेजोंनो लोगोसे आंबो थांफानो नागिरदों नै रेडि जाखाबाय थांनोसैल' दा नोंथांमोनाबो बिथाङा मा गारि लायो लोगोसे जोंजों थफादो आरो नायफालांदो आंनि गारि नांगौ जादों आरोना बाइक बायनो थांनो नागिरदों ताला बन्द जोंहा दिनैहाय ताला मारिलांसै एव माथो ताला मारिबाय जों दा थांनोसै न'आ दिनै रावबो गैथ'ला बिदायथ' दसे सम थाखाय दा थांनो ओंखारबाय बिथाङाबो रेडि जाबाय आंबो रेडि जाबाय बिदिब्ला फैदो मा गारि लायो गारि मोनांनायनि जा खुसिखा आंहा जायगाफ्रानो स्रां स्रां जा साफा आरोना नै लोगोफोर जाना गारि बायनो थांनाया माला मोनहैबावगोन गारिखौ नायनो जा एक्साइटेड जादों नोंलाय मोनलालाय माला मोनबावगोन लोगोफोर नै बाजारसो मोनबाय थाबाय लामाया नै लोगोफोर लामायानो अबस्था गैया नै लोगोफोर हाखर हाला मुसलपुर बाजार दिनै लोगोफोर लानोसै बाजार नालाय दिनै भिरथार आदै मुसलपुर टाउन मोनबाय टाउन बिराद मानसि दा जोंना मोनबाय गारिया गारि बायनो फैनाय बेखौनो लागोन खिथुखौ जोंखौ उन्दुनोसो ओंखारबायलाय लोगोफोर जनानै बोरैबा मोनबाय नै बैखौनो लांनो नागिरदों जोंहा सोरनोबा नांगौमोन नै गोदान सोरनोबा नांगौबा बायनो हाना आरोना लोगोफोर आरो फैसा गैया थाखा गैया स्कुटिखौसो सार्भिसिङाव लाबोदों आरोना जोंहा फैसा गैया थाखा गैया बहा बिदि गारि बायनो हानो ओरैनोसो बायदों आरोना फैसायानो गैया गारि बायनो सार्भिसिङावसो लाबोदों आरोना दा
सार्भिसिं खालामबाय दङ गारि सुगासिनो जाखो बिला नै बिल सिल होखाबाय जाबाय सार्भिसिंआ एबार लास्ट आरोना नैखिजा सुनो नागिरदो दा माबाखांबाय आरोना मामा फाहामनो गोनां दं बेखौ फाहामखांबाय उनफ्रावसो नायनोसै आरोना माबा मोनसे फैसा थाखाफोर मोनोब्लाथाय अबेनिफ्राय बिराद फैसाफोर मोनबाय बायोबाथाय उनावसो नायनोसै आरोना बायनाय जागोन ना जाया बायनो हागोन ना हाया एसे नाजानोसै आरोना दाथ' जाखाया दाथ' हानायनि लामायाव गैखाया लोगोफोर उनफोराव नाजानायजों मानायजों साक्सेसफुल जायोबा साननाय हनाय गासैबो थिग जायोब्ला लागोन आरोना जाबाय नै दा थांनोसै जोङो थांबाय थांनोसै रेडि बाय बाय थाव फुवासेसो आन्दो दा बिथाङा फुवासे मोनो नैयाव फारौआ आनबानो फैजोबो ज' कलेज दङ लोगोफोर बिनि थाखाय जों उल्था गिदिंना फैफिननांबाय आं सानै मोनगोनाखै नालाय आंनि थाखाय हाजारसे गगोन आरोना आंनि थाखाय हाजारसे गगोन ना बेनि थाखायनो सानै लोगोफोरनि थाखाय फैफिननांबाय साइकेलनिनो थांसै जोङो एबार लोगोफोर दा न' मोनफैबाय आरोना अबस्था गैला बोरैबा जाखाजोबो आं बेलेगाव थांनानै फैबा खरस जाफैयो रांखोना थेंगावनो ओमफ्राय दहायनो मोनफैनायाथ' लोगोफोर ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय आं दा दाउ बयलार 100 थाखानि लाबोदोंमोन बेजोंनो ओमफ्राय बारिनि मैखुन बारनायसो मोन्दोंमोन आरोना बारियाव बारनाय ओमफ्राय बेजोंहाय जाबाय जोङो दा गोथाव संनानै ओमफ्राय दा आं थांलायनोसै जोंनि ग्रुपआव मिटिं जानो नागिरदों आरोना एसे माबा रायज्लायनो नागिरदों माबा 2 लाख फैसा हाबनानै दङनो लन हिसाबै ओमफ्राय जोंथ' थाबायाखैमोन डाइरेक्ट हाबनानै थाबाय बेखौनो लानांगोन लानाङा रायज्लायनो नागिरदों आरोना लानाय जागोन ना जाया बेखौनो रायज्लायनो जमा होननानै दा जमा लिंहरदों आरोना इयावनो थांनो नागिरलायबाय आङो दासो जाखांदो ओमफ्राय थांनोसै मिटिं जाना फैनोसै